हामबाय जों दिनै जोंनि करबुक प्रेस क्लाबाव जों सफायजाक हामबाय जोंनि प्रेसिडेन्ट दा बिप्लब त्रिपुरानो सेक्रेटारि दङ बर'नि केसिआर दङ हामबाय रनाय जोंनि दाखुक दाबानो जोंनि दाखुक आंनि बुफायं जोंनि राजेश त्रिपुरा जोंनि प्रेस मिट टीम दङ बेलायनो खाकसां मायाफारो एक्चुअली जों दिनै फुङाव जतनो काम खालायनो फालिका के जोंबो समय किसानि बिसिङाव जों दिनै मा फायमानि कारन के जों थांनायाव जों कक रोजाक दङ बर'नो जोंनि प्रेस करबुक प्रेस क्लाब न नरक जे फुं जोंनि करबुक न नरक मुंथि सानानै नायदि जों अमा हायके जों जोंनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि जोंनि अरनि जेरा दंनाय रंनो जों साका नरक खस्थ मस्थ खायफानो दरकार के जाया खायफानो नरक काम खालायदि के किन्तु अलमोस्ट सक्सेस होनखा आं बेलायनो हामबाय रनाय जोंनि करबुक प्रेस टीम न सारा त्रिपुरा पूरा जोंनि करबुक न सिनि मानखा तामनि बागै सुरु प्रेस टीमनि जोंनि करबुक प्रेस टीमनि माध्यमे जोंनि प्रेसिडेन्ट बरम गोनां जोंनि बिप्लब त्रिपुरा जोंनि आंनिबो दाखुक दारानो गे जोंनि अर प्राय 14 जना प्रेस क्लाब टीम दङ आं बरनो बेलाय बेलाय हामबाय जानाय स्पेशली हामबाय रनाय जोंनि प्रशासनिक जोंनि करबुकनि एसडीएम हयतो जोंनि पुलिस प्रशासनिक जरा प्रशासनिक भावे दंनाय रंनो बरनोबा बरबो अनेक नायखासुनो गेसिनि हामबाय रनाय जोंनि एमएलए बरम गोनां जोंनि लोकल एमएलए संजय मानिक त्रिपुरा जोंनि लोकल एमएलए सॉरी प्रेसिडेंट हिरण्मय त्रिपुरा प्रेसिडेंट जोंनि अतीन्द्र रियां जोंनि चेयरमैन जोंनि बरम गोनां करबुक नायखुलि दंनाय प्रणब त्रिपुरा सह कारण नायदि गयता महिन हिनिया आं तो सुजा सुजा आं जों कक रू के कक न जों नारुगो हाँ लेरी मानो किन्तु जतनो न सांबादिक रंनो रेस्पेक्ट रनानि जोंनि पब्लिक रगो जोंनि पलिटिकल टीम रगो बरक नायथों कारण जत जागा थाङै बरनो मान सन्मान रनानि ओंथों कारण बरक अनेक कतर सामं खालायखा गे बरनो कक रजाक दङ जों नरक फायखांके फाइनान्सियल किसा जों हेल्प खालायनाय हिनै गे जों दिनै फाइनान्सियल किसा बयहागे गोबां रिमे फानो जों जे कक रजाखाय जों खक जाफानो ब रांनो 1 लाख रिबो ब रांनो गे जों जे सुगजाक माने जोंनि त्रिपुरा मथानि तरफ থেকে जों दिनै हैंडओवर खायनाय जों जोंनि बरम गोनां जोंनि बिप्लब त्रिपुरा जोंनि प्रेस क्लाबनि प्रेसिडेन्ट ते कैसा बिरमणि त्रिपुरा थाङै थैजाक जोंनि दाखुक बिनि आत्मानोबो शान्ति खायथों गे जे बिनि मानथाय सुथाय सरकारि भाबे बनो सक्सेसफुल खायना नोंथों उदिनो कैसा न्यूज नुखा बरनरो अनेक प्रॉब्लम बिनि डेथ सर्टिफिकेट माया आबो दाति दाति न इशू खायथों आफोरबो जोंनि करबुकनि प्रेस टीम न थांखा गे अमतो डेथ सर्टिफिकेट तो किसा प्रोसेस लगै मानो 1 वीक 2 वीक नि मानो हायफानो बरनो रुनानि उथों आं जोंनि प्रेसिडेन्टबो आं किसा सादिनि कोइने सिनि करबुकनि दाल बिदाल गभर्नमेन्ट उथो नन गभर्नमेन्ट उथो सोशल समाज सेवा सामंखायने उथो बारिखना हमबाय चनो बरम रुगैतिनि सिनि करबुक प्रेस क्लब फाय सुपाय मानि बागै सान थालायथ बिराद कस्तनि बिसिंतनो जों सामुं तांलायनो दङ जों कोनो गभर्नमेन्ट सिमेन कोनो एक्सट्रा बाजेटबो करेचिनि जे मानसाक जों पब्लिक एबा जों जे हामजानाय रावनि थाने याफा माथलैनो जों सामुं तांगो जे अनेकता जागा काबमा जागा जों सपोर्ट मानो अनेकता जागा जों सपोर्ट मानिया तो जों सपोर्ट मानिया हेले जों खाबाया सिनि सामुंनो जों ताङै फुनो खलाय सिनि खायथायनो जों खलाय फुनो खलाय सिनि नेक्स्ट जनरेशन सिनि सारायदक सुनु सोलोंनाय जों सिमेनो वान सुइ जों बासका हुइ दङ लेमन लेंया हिया गै तबे इस तिनिनि जरागो सिनि करबुकनि ओइनो सोशल वर्कर तिनि विशाल आरो तिनि यां दाबानो यां राजेश सुनु फायै जों बाय मालाय फेमेन बाय बारि खाकसांगो इमजखे नुहा हलाय साकां रगो आरबो सामुं तांनि जों आरबो खाबाचागो आंबे बारि बारि के हमबाय
इसोरनो आं सासेनाय दिनैनि बागै